2023 ইলেকশন 16 তারিখ जों যত অস্ত্র প্রয়োগ খাইনাই আর তো রেডি না তাই খাখায়ছে যুদ্ধ চলিনাই বলি বাঙে जों साइमानो तिने যত মহাই तिने हात राङै तिने साजाक आव बिब्रासारक बुकी माने सातक जाग माने बुथार जाग माने तक जाग माने बेबाक आवनो चेरै नायै फायै फायै फाइते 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 तिने जों एमन जागा फाइसक पाइका अबनो बाराय तेक्रि थाय जा क्रिख्या आबा जागा आसक संगत जों बुजाजाक बनि बाङैनो जों नखा गोबां मासिनि दै फांरक जों yok सामारनानै बाङै जों फियक माने बाङैनाय साइको लायो हमपानो जोंनि मगल बायथां नुगियाखौ एबं नुगियाखौ अब बेलाय कायसा जोंनि तेकरा जगो कटाल जोंनि हास ने जों वान सुगु तामनि हिंगागा तिनि जरा जों जोंनि तार तिब्रा जन नुगियाखौ जे बुबा ग्राहाय हामजाक नाय बुबा ग्राहाय हामजाक मा कुबुइनि नाय ओ कुबुइनि बथाय जों तिनि साबो गोनां साबो कुरै साबो बिग्रा साबो खांग्रा साबो मेरें साबो कसम आबो बासियाव नै सिनो तिनि तरक बुवाग्रा आनजाकै दै फैबाय बरे बाङैसिनि बाङै आसुति साइ तगै सामताङै तगमनि जरा आसुति कुरि तगमनि जरा फियाबासिनि बरग अरय परय पक खनाया चाप जारियालै तिनि बि फानिवासे खात थामा फाइ बिनि मकल मुक्ति क्लाइमारो जों साइमारो फेबक मक बुवागानि मकल मुक्ति क्लाइमानि हाबचिनि बाङै मागलाया बुवागानि मकल मुक्ति क्लाइमानि चिन्ति बरा जोसुं अरो फथाइमानका बिनि मुक्ति क्लाइमानि हाब सालसा चिनि बफाव राजसानि लातिले बुवागानि मुक्ति क्लाइमानि आबो उनानि चिनि ताव फाइ दङो बरबा बिनि जत खात खामो जों ततरो चाप जागो अब हेके तुरत ताबो मात्र ताबो चिनि यागो तो 9 दिन दर्श चिनि यागो जुद्ध खाइनानि जरा बरबा निसला बरे बेबाको सिंगर चेराय खनाय बुरि चिबुरा जे मानजाक नायरो जानि जा सेंटारनि चिनि जत बुट नै बरनो बुट अधिकार बरनो न जों काउन खायो हेपानो काहानि साको तिन काहाब जों रेगल माननानि बाङै याक सियांग्रा थांतोतै बागाव थांतोतै मायरा मुता हुतोतै काति थांतोतै जत जागासे रक मासानाय तांनि गागै चिनि बरक ताक रक किसा किसा केबिन जारि दङ गुंडा कांसा रक बाय तुक थाइसा रक बाय खिताय खरसा रक बाय आबा हेके जों गोबां लामा करैतै ओ 7 दिन 9 दिनो बरम बिसनावनै किसु सामोलै मानखु बरबाने जत कसि सिपा तमेरो जों गामियाव तमेरो जाबादि सेबा देगरिया तमेरो अब्ला जों तेकाल मारिनाय जुदि सरकारनो आदब फायै न फायदा दंखाय रां फैसानि कुनु प्रब्लेम गैनो हागोन नादि किन्तु भोट ताकनि भोट ओ इलेक्शन निनि आनि तैयारि थाइसा बाय रुमानो कायसा निनि भोट माने जदि कराय थांगाय ओ कायसा भोट बहुत मुला जागोन ओ कायसा भोट नि फेरबाय चिनि हाबा खमाय थांमानो कायसा भोट नि फेरबाय ओ हाउसिं सासन नानि ताकनि हास कटालन जों कुसुम जे ताव थानानो आव कायसा चिनि सेफ आव जों मांगन कायसा सुजुग दङो बरे दान ओ भोट ओ जागो मांगन दा ताकि गयदे बेलायथि दांगनां भोट ओ भोट जे सेकेन्डनो नांमानि जागानो चिनि गिटार पेट्रोलेन आ इमान सालसा जे केबल बिस्तार मुख थांनानि बाङै आरो कायसा पनो आ भोट न केबल मागा ताकि गयदि बरे बाङा कोने जत चिनि आनसानि सीपीएम फोर खायथों बीजेपी फोर खायथों कांग्रेस फोर खायथों तिलंग फोर खायथों फेबा ताकनि भोट नासिब नायदे गोबां जराना मिसा से नायदे सीपीएम खायो भोट बे एमएलए चालाय ब्लक चेयरमैन चालाय बीसी चेयरमैन चालाय जों तामान मानि तो किसान जे फेबा नि आनि या पातले हात तरक जों कसब खामानि लुगु चिनि हापनि बुनु गचगो कामिनि बुनु गचगो हातानि बुनु गचगो आबो हागे जों प्लान जागै दङ प्रमाद फेबा सरकार रेगाथ सैतानि खायतानि हिगाके
Sampai hartam sejak tabo, campamura sejago, petekotam sejak, cakabari sejago, sini kolapang karawatam sejak, tomon nomor sejago, barang mojatam sejak, apa harap kuartam mani, mutai kami tam mani, daftar bari, apa itu sin CPM Kongres kayu, sini hapung hatai kami bungo turut langgan.